Thar bisinai. Jangan orang gun gunung principal. Jangan orang gun gunung principal. Kali mau go back. So justice stop. We want justice. डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव आथिखालनि फरायसाफ्रा दिनैनि दिनाव फरिखा थासेयाव बिथांमोना धरनायाव जिरायनो गोनां जादों। बिथांमोना गावसिनि मेन गेटआव दिनै धरना जिरायनो गोनां जानायाव जोङो दुलाय बर' फरायसाफोरा मिथिदों। बिथांमोनजों सावरायनानै जे दा बे कलेजाव गोबां रोखोमनि माने बावहाय मोजां मोनसे थासारि जायाखै। मानोना जोंनि बे सिगांनिफ्राय फरायसाफ्रा जोंनो गुबुन गुबुन प्रब्लेम्सखौ जोंनो खोन्थादोंमोन। बे खिन्थानायजों लोगोसे दिनै मोनसे फोरमान जाबावदों जे बिथां जाय प्रिन्सिपाल दं बेयाव बे प्रिन्सिपाला दिनै एक मिनिटबो बेयाव प्रिन्सिपाल जानानै थानायनि जयगथा गैया। मानो होनबा दिनैनि समाव फरायसा बावहाय आफाद जि दङ कलेजनि स्टुडेन्ट इउनियन बिनि जेनेरेल सेक्रेटारि आरो एजिएसखौबो बिथाङा गोसोबादियै गावनो बोख्लायदों। मानोना बिसोर केम्पास क्लिनिं खालामदोंमोन फ्रेसार्सनि सिगां आरो बेबादिनो केम्पास क्लिनिंआव जिसिबि सोनाय जादोंमोन आरो बेखौ लानानै बिथाङा गावनि गोसोबादि बाहाय जेबो खालामनो मोना होननानै माने दिनैनि मोजां खामानि मावनाय जिएसखौबो बिथाङा इलेक्टेड सासे स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि एजिएसखौ बिथाङा बोख्लायदों। बेजों लोगोसे फरायसाफोरनि जौगाथायनि थाखाय बिथाङा जेबो मोजां खामानि मावाखै, हाबाफारि मावाखै। फारसेथिं फरायसाफ्रा समस्या लानानै रायज्लायनो थाङोबा बिथाङा दरनिफ्राय होखारहरो आरो फरायसाफोरजों रायनानै हरो, मोजाङै रायलाया। फरायसालिमानि बे अनुस्थाननि बे फसंथाननि इसु रायलायनो थाङोबा फरायसाफोरखौ फेल खालामगोन माबा खालामगोन होननानै वार्निं हरो। आरो बेजों लोगोसे जों मिथिगौ खुनु सासेबो फेकाल्टिजों बे सोलोंथाइ जौगाथायनि थाखाय बिथाङा जेबो सावरायनायाव लोब्बा लाया आरो बिथाङा मिउजिक एन्ड फाइन आर्ट्सनि जेबो बिथांनियाव गियान गैया होननानै जों मिथिगौ। मानोना बिथांनि डिग्रिया बेयाव प्रिन्सिपाल जानायनि जयगथा गैयामोन। बिथाङा जि कलेजाव बिथांनि मानगोनां बिमा मानगोनां बिथां बारग' मन्त्रि जोंनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मनि फिसाजो जानायखाय मोनदों ना बोरै मोनखो जों मिथिला। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जयगथा गैयै माने सासे सुबुंखौ बावहाय प्रिन्सिपाल हिसाबै दोननो नाङा होननानै जोंबो दाबि दैखांबोदोंमोन। मानो होनबा दिनै बिथांनि बेबादि बेबहारजों लोगोसे बिथांनि बेबादि गियान गैयै माखासे थौब्ले गियानजों बे फसंथानखौ सामलायनाया दिनैनि थाखाय बिराद गिदिर जोंनाव भबिष्यतआव माने फरायसाफ्रा मोनसे दुखुनांथाव कारियार एडभान्समेन्टनि थाखाय जेबो जानाय नङा। दिनै इउनिभार्सिटिजों लोगोसे बिथांमोननियाव मार्कशिटनि इसु थायो, बिथांमोननियाव कलेजनि सार्टिफिकेट इसुनि प्रब्लेम थायो। बेखौ बिथाङा मोनसेबो समाधाननि लामा बरननो थाखाय दिनै बिथाङा सावराया। दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों गासै बिथांमोननि दाबि आरो बिथांमोनहा बिथांखौ बोखारनांगौनि दाबि देखायदों। 100% बिथांखौ दिनै बे डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनिफ्राय बोखारनांगौ आरो बेयाव गोदान जयगथा गोनां डिग्रि थानाय जाय पिएइचडि हल्डार बिथांमोनखौ बाय प्रिन्सिपाल खालामनांगौ। लोगोसेयै गासै फरायसाफोरनि जे दाबि बेयाव क्लासरुमनि प्रब्लेम दङ, लोगोसे बिथाङा बेफोरखौ समाधान खालामनायनि जेबो राहा लाया। फारसेथिं बेयाव गुबुन गुबुन जेरैहाय माने जायखिजाया समस्याखौ समाधान खालामनो थाखाय बिथाङा फेकाल्टिजोंबो रायलाया, जिबिजोंबो रायलाया आरो गुबुन गुबुन बावहाय जि गासै समाधान जानो हानायनि जि इसुसफोर दं बिथाङा रावजोंबो गोसो गोरोबनानै खामानि मावनायनि बाहाय थासारि दानानै लायाखै। आरो बिनिखायनो बिथांखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांमोननि नैबे धरनाखौ जों मदद खालामनायजों लोगोसे बेवहाय जि दाबि दं बिटिआर गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट आरो दिनैनि बे समाव जोङो जाहाथे बेफोर गासिबो दाबिखौ नोजोर बोनानै सुस्रांनानै होयो बिनि थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायो। मानोना बिटिआर गोरोबथानि उनाव गिबिसिन प्रभिन्सियेलाइज जानाय मोनसे एखुथायै मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज डक्टर शोभा ब्रह्मनि मुङाव जानाया बेनो प्रभिन्सियेलाइज जानाया गिबि। दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि मोजांखौ अरायसम हास्थायो आरो बेयाव बेबादि माने गियान गैयै आरो थौब्ले गियान थानाय गोरायुं थानाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव।